सिबिरां रायजो रायजाफोर नै ना हमनाय नायनो फैलायबाय बे क'क्राझारनि हालादला गामियाव बेनिफ्राय बेखौ थारुं दै होनो नामा बाहाय सुइस गेट दङ दिनै सुइस गेटखौ हगारबाय बोसोरफ्रामबो बेबायदिनो ना हमो बाहाय सुइस गेट हगारोबा नोंथांमोनहा नुनो मोनगोन नै गोबां मानसि बिदिनो दाब दाब जायगानिफ्राय फैनानै हमफैगासिनो दं खाफाल गोनांफ्रा ना बारलि बिदिनो गिदिर गिदिर ना मोनलागासिनो दङ आं नोंथांमोननो एसे दिनैबो बेरायलाबायनानै देखायनोसैलाय बेनो जाहैबाय दालां गोबांथार मानसिया नायलागासिनो दं ना हमनायखौ लैहोर लैहोर फैनानै बेनिफ्राय नोंथांमोनहा नै नुनो मोनगोन नैबे गाहायाव ना हमगासिनो दङ आरो ओरैजायबो नाथाय ओरैजाय मानसिफ्रा बांद्राय गैथ'आ दा मानो होनबा दैया रानथ'वाखै ओरैथिं एसे खम मानसिफ्रा दालाङावहाय बुंजोब्बाय मानसिफ्रा लैहोर लैहोर मोनबोलायबाय नामा ना गिदिर सासे बारलि खाफाल दंब्रा माबसे मोनखो नोंस्रा दासो पास गारजेननायाव मोनबायबो बारलि खाफालथारलै नोंस्रा खाफाललै बनिखौनो बारलिजोंसो खालामबाय बा बारलिबो आरो खातलाबो खातलाया बेसेबां जागोन सेरसे जागोन नामा सेरसे 100 ग्राम हा सेरसे 100 ग्रामसो जागोन अजनखौबो आखाइजोंनो मिन्थिखागौ खाथ्रालै बारलिया फवासे खेवालायाव नांदों नामा जियावनो ना बा साबसेब्रा नोंसोर साथाम ओइ थोखाबाय नामनो आन्दा ना मा जायगानिफ्राय फैदों कासकट्रानिफ्राय हिन्जावफ्राबो जेना ना हमनायाव बेसेबां बेसेबां मोनखो दे एसे नायसै बख'दो बियो नायानो गैथारा मोना हनै बोथिया मोनखाबायना आरो माथो बोलो हो दे नायनि बेसेबां ना फैखो नां गैयालै ब्र मास गैया थांसैबो नामा नोंस्रा बेसेबां बेसेबां मोनखो नायसै दे नायानो मोनाखै बोथियानो गैया नामा बोथियानो गैया हारसिंबो जाबाय आं हारसिंखासो नालाय बाथोन जाहैदो बाथोन बे बांसिन मोनो बेनाव नाय बोरो बांसिन मोनो नानि रासि नामा बेलाय ना रासि मोखांखौ मोजां देखाय दानसै ना रासि थोबायथ' बोथिसे मैथाजों बे बांसिन मोनखायो मालाय खाफाल गोनांफ्रा ना गिदिर गिदिर मोनबाय थायो बिदिनो बारलि कातला गिदिर गिदिर फख्रि ना ओइ माছटा देखाय दे बारलि कयजन আছে দুইজন आरो ভিতরে लागाव नोंसिना जे पार्टि माबसे मोनखो बाब्रे बाब मासेनो थोखाबाय माथो कय केजि जागोन बेलाय 2.5 केजि बोनांगौसोमोनलै ओरैजाय सेराव बबे जायगानिफ्राय फैदोंब्रा नोंसोर बिसमुरि वा फैथारनायनि मोनबाय बारलि 2.5 केजि बोलो होबाव दे गैया माथो थुरि गोरलै मोनसाबबाय लस जायासै ओरैनो बेकार थाङासै औ बेसेबां मोनखो बेसेबां मोनखो मोनबाय दे थिखोदो मा ना फैखो नायसै एसे मनायाव दे ओरैजाय नायनांसिगोन नै बेसेबां मोनखो खबाइफ्राव खबाइयाथ' गिदिरथारमोनलै किमान पाইছে এই যে পাইছে বহুত
Wah, tasty, बहुत tasty. oh, putih mas, putih mas. Putih masak. Đây này là dòng xe. Một bức con đường. Đó. Xét thử vai phải thằng này nhé. Cứ thụt thắt lắm भाई lại. Berapa भाई सेरा? Aku naik sini lagi. Gothौ नामा बाहायबो? दैया गोथौ नामा? Gothौथार. ओरै बारस'नो हागोन ना हाया? हागोन ना? मानसिफ्रा मानसिया रासिन जागोन ना नाया रासिन जागोन ब्रा? बारलि नायनि फंबाय बारलि दे दङ आरो देखायदोब्रा दे बारा हमहरब्रा बुथारखाबाय दा मोनबाय गावनो आन्था थोबाय जोंना औ गावनो आन्था ओरै थांगोनसैलै माइसो लोब भा दैयाबो गोथौथार मानसिखौनो सारबाय नामा बेसेबां मोनखो बेसेबां मोनखोब्रा नायनि मास दे नायनि ब्रा एसे नायनि दासो फैदों लोबथार मानसिफ्रा गावजों गाव माथो लोब बेसेबां मोनखो बोथिसे मोनदों ना मोनाखै नायसै गैया लोब ओरैहाय सामनिखौ नै बेहाय नायनांसिगोन खेवालि आवलाफोरनिखौ ओरैबायदिबा बिदि थेंग्राया जाना फैलै बिसोरो फुजा होनानै फैबा मोन नामा ना बारलि लानो होनना फैखाबाय ना बिदिनो जानो खोमा मेरला जाबाय माथो एसेल' ना फिसा गिदिरखौ बोलो हो जेयाबो जिलायलायबाय थेनांगौसो जाबाय एक्सपार्ट गासिनायावबो बबे रायजोनिफ्राय फैदोंब्रा जों बङाइगावनि बङाइगाव रायजोनिफ्राय मानसिजों बुंफबजोबनाय जेरावबो ओरैजायबो
একবার টানা ঘুরে নিবি উঠে ঘুরিয়ে मानसिजोब जेरावबो दिनैबो इन्जय खालामलायबाय बे कमिउनिटि फिशिंआव फैनानै नुनो मोनदों गोबांथार मानसियानो गिदिर गिदिर ना बारलि मोनदों सोरबा मोनदों सोरबा मोनाखै आरो सोरबा ना गोरलै गोरलैखौनो गोबांथार मोनदों आं आसा खालामबाय नोंथांमोनहा बे आंनि भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोनहा सोरबा दासिमबो नायनानैल' दंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो इउटुब चेनेलाव आरो फेसबुक पेजआवबो लाइक आरो फल' खालामना होदो जाहाथे आं बेबायदिनो मोजां मोजां भिडिअ बानाय आपल'ड खालामबाय थानो हानाय बायदिनो आं दा भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय जय बर' हारिनि